사진을 찍을 바라 좀 스카워 BJP는 좀 타하 탄 벌가 우치 뒤로 뭐 타고 좀 발피하 이게 좀 발면 और थोले पारा के तेत्रिस परिवार का वो तार के तुतेलो 130 राउनाय अब दिखे चीनी सात दो इनके जों फाइमन और थोले वर्तमान सरकार बीजेपी हामिया चाहिए ब्रोन हिमन कप माया जों एकमात्र चीनी हानि बागरा बो बागरा न से जों नांखुना हिगे जों फाइन जों खर्चा जों हगानो सासुनि सालि खालि नंगौ निउस सारके नाय दं ए नों फायदे चौधरी जों फायदे बिन जाना फायदे फायदे हेबर मामाय जांबाय आं चौधरी ना बो फन संदे जता काबार उनाय देखेला दिसन मानि बागै गां इले जोंफो BJP यो दिनै थाङो जोंफो खस्थ' खिये दंमोन जे BJP जर्मन खानि के कोनो ओ ब्रनो चारि म चाया इनके दाबि दो फरि म चाया हे ब्रनो खाफन दो फरिये नाङि फाइमन गौया माइके चिनि त्रिपुरा महाराज चिनि हाब बाग्रा इनके बुनो से जों फाइरे नांनाय आरि हे चिनि खाबाय जों चिंता बा नाखिये फेरoi फाइसि आसो मुखे आइ मुखे हाखिलाइया ঠিক আছে हामबाय 사진을 찍을 바라 좀 스카워 BJP는 좀 타하 탄 벌가 우치 뒤로 뭐 타고 좀 발피하 이게 좀 발면 और थोले पारा के तेत्रिस परिवार का वो तार के तुतेलो 130 राउनाय अब दिखे चीनी सात दो इनके जों फाइमन और थोले वर्तमान सरकार बीजेपी हामिया चाहिए ब्रोन हिमन कप माया जों एकमात्र चीनी हानि बागरा बो बागरा न से जों नांखुना हिगे जों फाइन जों खर्चा जों हगानो सासुनि सालि खालि नंगौ निउस सारके नाय दं ए नों फायदे चौधरी जों फायदे बिन जाना फायदे फायदे हेबर मामाय जांबाय आं चौधरी ना बो फन संदे जता काबार उनाय देखेला दिसन मानि बागै